सिगाङावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। इसोरा नोंथांमोन आरो नोंथांमोननि नखरखौ मोजाङै जेब्लायबो लाखिफ्लायबाय थाथों। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाबाय। मैया 12 एप्रिलाव चन्दन ब्रह्मआ बुंखानाय बायदि UPPL दोलोआवहाय गोबां मानसिफोरखौ लानानै जगदान जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेनिनो माखासे बाथ्राफोर जों रायज्लायगोन। दिनै चन्दन ब्रह्मआ मानि थाखाय BPFखौ नागारनानै UPPLआव थांखो? UPPLआव हाबनानै बियो मा मावनो सानदों? BPFहा माबा खहा जागोन नामा चन्दन ब्रह्मआ UPPLआव हाबनायाव? आरो बिनि सायाव हाग्रामामहिलारिया मा बुंखो? बिनि सोमोन्दै जोङो दिनैनि भिडिअआव जोङो रायज्लायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो गासिबो बाथ्राखौ मोन्थिनो हागोन। चन्दन ब्रह्मआ मैयानि दिनाव अफिसियेलि गोबां मानसिफोरखौ लानानै UPPLआव जगदान होनायखौ जोङो गोबां निउस मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों। बिथांजों थाफानाय मानसिफ्रा गासिबो BPFनि मानसिफोरमोन नामा ना UPPLनिनो जाखो? बेखौथ' जों मोनथिला, जानो हागौ BPFनिनो। सिगां मिडियानि गेजेरजों बुंनाय बादिब्ला गासै 3,000नि बांसिन सुबुंखौ लानानै UPPLआव जगदान जागोन होननानै चन्दन ब्रह्मआ मिडियानि गेजेरजों फोरमायदोंमोन। बेयो बेसेबां सैथो बेखौथ' जोङो मोनथिला, नाथाय बेयाव गोबां UPPLनि मानसिफोरबो दंखायोमोन जाय चन्दन ब्रह्मखौ बरायनो बयबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे पाब्लिकफोराबो खुसिजों चन्दन ब्रह्मखौ बरायनायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोना बे फटेजआव नायोब्ला नोंथांमोना नुनो हागोन। बिथाङा फैबाय थानाय समाव UPPL दोलोखौ गोहो गोरासिन खालामलांनो थाखाय UPPLआव हाबदों होननानै दिनै बिथाङा मिडियानि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों माहारिनि थाखाय खौसेथिया गोनां। आरो बड'फा बुंलांनाय बाथ्राखौ लानानै ओरैबायदि बुंदों, खौसेथियाव बोलो दं आरो खावनै जानायाव गोग्लैनाय दङ। बिथाङा थारैनो माहारिनि खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL दोलोआव हाबमारदों नामा? ना बिथाङा भिटामिन M खम जानायखाय बिथाङा भिटामिन M मोननो थाखाय UPPLआव हाबदों? बेखौ बिथाङा गावसो मोनथिसिगौ, जोंथ' बेखौ जेबो बुंनो हालिया। जेरै बे भिडिअ नोंथांमोना नुदों। কিহৰ মিটিং? এইটো বিজেপি। আপুনি বিজেপি সাপোৰ্ট নকৰে? এইটো কিয় পিন্ধিছে? পইচাৰ কাৰণে। কিমান দিছে? 500। सासे कंग्रेसनि सापर्टारा BJPनि मिटिंआव थांनानै BJPनि फास्रा गानहैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेयाव बिथाङा ओरैबायदि फोरमायदों, फैसानि थाखाय बियो माला गानहैदों होननानै बुंदों, नाथाय बियो सापर्टना कंग्रेसावसो सापर्ट खालामगोन। बेबायदिनो दिनै जोङो निउस मिडियाफ्राव माखासे मानसिफोरखौ जोङो नुनो मोनो। गोबां मानसिफ्रानो दिनै BJPआव थांनाय, UPPLआव थांनाय, BPFआव थांनाय, बेफोरबायदिया खालि बे फैसा 500नि थाखाय बिथांमोना माला गाननो थाङो नामा? बेखौनो मिडियाआव नुनानै दिनै BJPनिफ्राय इसेबां BPFआव फैबाय, UPPLनिफ्राय बे इसेबां मानसिया BPFआव फैबाय आरो BPFनिफ्राय गोबां मानसिया दिनै UPPLआव थांबाय होननानै। सैथोआ बेसो नामा दिनै जोंनि गेजेराव? दिनै चन्दन ब्रह्मआबो UPPLआव हाबनानै मा मावलांनो सानदों? बिथाङा बुंदों जिखिजाया बिबान होआ मानो बिथाङा मावनो थाखाय थियारि होननानै बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदों। बिथाङा जे फैबाय थानाय उननि जेनेरेसन बेसोरखौ मोजां मानसि खालामलांगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बुंबावदों, जोंनि गेजेराव गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, गाज्रि मुं सुज्लायनाय जानो समायलिया। बिदि जाबाय थायोब्ला उननि जेनेरेसना मा जालांगोन? माने बिथाङा नांज्लाय खमज्लाय, गावजों गाव बखिलायनायखौ बन्द' खालामनो बिथाङा गोसो जादों। प्रथम गिबिसिना जाहैबाय जोंनि खौसेथि, खारन बे खौसेथियासो जोंखौ गसंथा होगोन। बड'फाया बुंलांदों, डिभाइडेड वी फल, इउनाइटेड वी स्टेन्ड। बे मन्त्रखौ जों मालाबाबो बावनाङा। गतिके बुंलायनाय, नांलायनाय, रायनाय, बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो? बेखौथ' खामानिनि जिनिस नङा। गतिके नांलायनाय, खमलायनाय, गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ। आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंलांनो लुबैदों? जोंनि गथ' गथायनो, फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों? जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ, गोजौआव लांनांगौ, बिसोरनि साननाय हनाय बेबहार पातियाबोथ' थिग जानांगौ। दिनै बिथांनि बेबायदि गोसो जानाया जाफुंगोन ना जाफुङा बेखौथ' जोङो बुंनो हालिया। मानोना राजनितिआव गुबुन दोलोखौ बखिनानै गाहायाव दोननानै गावनि दोलोखौ मोजां दिन्थिनो साननायानो बिथांमोननि मोनसे थांखि, जेन' गावसोर देरहासार जानो हायो। दिनै UPPL दोलोनि मानसिफ्रानो दिनै गोबां बखिलायो गुबुन दोलोखौ, आरो गुबुननि दोलोआबो गोबां बखिलायो। दिनै बेखौ बिथाङा माबोरै हमथागोन? दिनै बिथांनि बिदि दोलो सोलायनायाव BPFनि माबा मोनसे खहा जागोन नामा? बिनि सायाव BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा चन्दन ब्रह्मनि दोलो सोलायनायनि सायाव जेबो खहा जाया होननानै बुंदों। BPFनि गौथुमारि नेहाथारि रेजाउल खमेरा बुंदों, आरो माखासे BPFनि दैदेनगिरिफ्राबो बुंबावदों।
बिथांमोना खहा जाया बुंखागोन, नाथाय एसेब्लाबो खहा जागोनखौ आं नुहुरदों। मानोना चन्दन ब्रह्मआ सासे BPFनि गोख्रों दैदेनगिरिमोन, भाइस प्रेसिडेन्ट आरो बिथाङा सासे मन्थ्रिबोमोन। बेखौ नोजोर बोनानै सानोब्ला खहा जाबायानो होननानै बुंजायो। बिखौथ' माखासे मोजां मोनग्रा थागोन आरो बिजों लोगोसे माखासे BPFनि सुबुंफ्रा थांफाखागोन, बेयो रोखाखा। चन्दन ब्रह्मनि दोलो सोलायनायनि सायाव हाग्रामामहिलारीआ मा बुंदों होननानै बुङोब्ला, हाग्रामामहिलारीआ ओरैबायदि बुंदों, बेखौ बोसोरथाम सिगांनो BPFनिफ्राय होखारखानाय जाखादोंमोन होननानै बुंदों। बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे जालायदोंमोन जानो हागौ, बेनि थाखाय बिथांमोना बेबायदिनो होखारलायनाय जानानै दिनै चन्दन ब्रह्मआ UPPLआव हाबफैनो गोनां जादों। নাম ইটো নয়, হব মন্ত্রী 3 বছর আগত পরে আমি খেদাইছে তাক। 3 বছর আগতে খেদাইছে এই হব মন্ত্রী। आरो आमी কৈছো बान्दरमिया जाबो चन्दनमिया आइ। होमब्ला एसेनोसै लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गासिबो बे भिडिअनि इनफरमेसनफोरखौ आङो मिडियाफोरनिफ्रायनो लानाय जादों। जुदि माबा मोनसे गोरोन्थिफोर नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। इयुननि भिडिअ आङो बेखौ सुद्रायनानै लागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।